Sati develop ni adang president working president hai sopai ke nang oro tini je Baijalbari lahar himbotogo norong tini o himbotok eba nong ni tini o awareness program je nong ni o khadum panda bobono tei ingka tini oro buri baisala be kuthmani ka obono je patal konna no je NRC ni rang chau hni nai patal konna je babe dalalgiri khai nai rang thumui rang collection khai thumui talang o rang no piyok kifiliri di nini dile diten bos taka ni marok nini orwo bideshi gu bek foreigner gu bek hni nai slogan di mani je orwo no boycott hni nai je bhut buchaya जों बुट बबसाया बुट बरिया हिनै जे पाताल कना कक रिमानि नों निने अकक रक बियां खां नों कायसे टिपियाबो किफिल फायदे ना होय चिनि जे रां खुम खालामने दालालगिरि खाय अ रां न फिरक रिदि हिनै नाय जे पाताल न अमाहाय गाय ब्लैक फ्लैग नुगै ब्लैक बाना को सम नुगै नाय बनो जे कासुलाय माने अ कासु माने ति नाय जे पाताल कना चिनि मथानो ब्लेम खलायो ताई तमने चिनि TWF रंग ब्लेम खलायो जे पाताल कना তিনি পাতাল কন্যা ন সানানি তিনি পাতাল কন্যা অব বিনি যে তমুং ন जों सेलें जागो बिनि तमुं न दिक्कार जानगो बिनि तमुं ता कैसे बेलायकि सितर हायसे जे पाताल कन्या बीजेपी ओ थांगिनाय बो बीजेपी नि प्रेसिडेंट हंगिनाय अम हायकाय बो खरकसा बरक बो अम हायकाय ऑर्डर रिमिया बो ऑर्डर यो जे और वो सिलाई गुली खानानि बागै रेडी तंगि हिनि सावो अम हायका सावो लाठी चार्ज रेडी हिनि सावो जे बुरी रक आरो कासनाय रंग बो खरकसा बुरी हंगिनाय बुरी न अम हायका ऑर्डर रि उइनाय लाठी चार्ज खलारिका बुरिका तगरिका हॉस्पिटलाइज खलायका आबोनि बागैनो जों तिनो अम हायका खादुमानि मिसिल जों नंखलायका देबो और वो जों मिया बेलायखौ वाना मासिंचा राजानि पुतला राबैनाय राजानि फटोरि उइनाय राजानो बारसा उइनाय बारसा नय लाठी उइनाय खुबदै मुसुनाय राजानो शक मानि तुइनाय आबोनि जवाब बीजेपी मारनाय आरो वो बीजेपी जिंदाबाद हिनेनाय स्लोगान नि रेलायका आं सानानै मसुगो बीजेपी नि जनजाति मोर्चा नरक अब बुबाग्रानि कुसपुतुल शक माने नरक अब जवाब मारिनाय नों थानि जों जवाब नायो अमहायके बुबाग्रानो नरक अमहायके सकनानि तंमाया जे बुबाग्रानो बलायबो कुलपाया जे बुबाग्रा हा दफानि बागै जातनि बागै कक साइ तंमानि जागावो बुबाग्रा हामजांना सिफ्रंगो केबनो वालायनानै फ्रिंगा तागो बुबाग्रा साइ तंको नरक केबोता वालायदि केबोता बुलायदि आनो पुतला हायके शक फानो नरक हामजाक दि नरक केबो अमहायके आबनि प्रतिबादे थाथानि तागो बुबाग्रा साइ तंको हायपानो जों तंमाया जों बोखा सावो आबनि बागैनो जों तिनि नखरि माफायका बुबाग्रानो अमहायके शक मानि बागै बीजेपी नरक नं थानि जों प्रश्न खायो पाताल अमहायके अदारि मानि बीजेपी नि खरकसा भाइस प्रेसिडेंट लाठी चार्ज रिदि हिने ऑर्डर दारिमान যদি अमहायके बीजेपी नि भाइस प्रेसिडेंट ऑर्डर न रितंग हुंगांकाय ताहले जों मने खायनाय जे समय मादब गुली खलाय माने अब बीजेपी नि भाइस प्रेसिडेंट रक बीजेपी नि प्रेसिडेंट रक न आप्रो ऑर्डर रिरि ओय चिन बरक न गुली खाय हुनि जों मने खायनाय अमहायके ऑर्डर मिया नों बरनि अरन मजिस्ट्रेट पावर मानजाक नों डीजी नि पावर मानजाक नों होम मिनिस्टर दा न अमहायके अदारि पाताल कन्या न जवाब छानो जों पाताल कन्या जवाब मारिनाय नों पाताल कन्या